बेयावनो आं निउस मिडिया बिथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय लोगोसे आङो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आरो आंनि एनडिपि एक्स एनडिपि गेदेरमा बिथांमोननिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आङो गोबाव समनिफ्राय लोमजानानै दङमोन माखासे समाव आंनि आथिं आखाइ देहा उदै गासिबो बुजोब्बायमोन दा एससि राभा डक्टरनाव आं दंफैयो बिथाङा माखासे मेडिसिन हरनायनि गेजेरावहाय आङो माखासे समावहाय गोबांथार हासुगारनायनि गेजेरजों दा आंनि मोदोमा रानख्रबजोब्बाय दा लोगोसे दिनैजोंहाय आं खनथाम जाबाय बे मेडिकेलाव फैनाया दा आंहा रांनि माखासे प्रब्लेम जाबाय दा मेडिसिन बायनानै मेडिसिन जाहैनो थाखाय आंहा रांनि बिराद गोनांथि जानानै दङ अन्नानै बेनिखायनो आंनि एक्स एनडिपि लिडार बिथांमोननिसिमबो हांख्रायहरनाय जायोदि आंनि थाखाय एसे एनै थाइसे थाइनै अनसुंथाइ होनानै आंनि जिउखौ फोथांनो थाखाय आंनि देहाखौ फाहामनो थाखाय मदद खालामनो बिनिसिम खुलुमनाय जासिगोन। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।